बिथाङा बबे एंगेलजों बुंदों बिथाङाथ' सासे शिक्षित मानसि बबे एंगेलजों बुंदों आं बुजिनो मोना खिन्थु बे आं दहायबो बुंदों बनरगामि प्राइमारियाव बे मोसौ बाजाराव मोसौ बायनाय माइ बाजाराव माइ बायनाय बाथ्रा नङा once नों सासे इलेक्टेड जाबाय he should be rule for 5 years so बाहाय सोरबा रनजित बसुमतारी बिथाङा बुंदोंब्ला निश्चय बिथाङा गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बुंदों जानो हागौ बा रायजो राजाखौ आरोबाव बिसोरो अनफिननो नाजादों रायजो राजाखौ मोनसे गावसोरजों सापर्ट होनो थाखाय हयथ' बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आंहा बेफोरखौ जेबो एखेबारे बिश्वास गैया आरो बे नंखाय बाथ्रा सासे मानसिया जोंनि भारत हादोराव इलेक्टेड जायोबा बे 5 बोसोर इलेक्टेडखा बेखौ सिफायनो हानाय खुनु दोलो गैया आरो जोंनि बिपिएफ दोलोआ मा 5 बोसोरल' 20 बोसोर जोङो बे बिटिसि खुंथायखौ जों खालामगोन आरो दिसपुरावबो जोङो स्ट्रं भाबै जों बाहागो लाहैगोन 15टा केन्डिडेट देरहानानै आरामसे जोङो 2 बा 3 जों मन्थ्रिखौ जों निश्चय मोनगोन आङो बेखौनो दिनै जोङो बिटिसि हालामनिफ्राय बिटिसिनिफ्राय जोङो टटेल एनडिए हिसाबै 15टा दङ जोङो 15टाखौबो देरहासार खालामनानै जोङो दिसपुराव जोङो आरामसे जोङो देरहासार खालामना हरनो हागोन मानो होनबा जोंखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोंखौ जोबोद मोजां मोननानै जोंनि बिपिएफ दोलोखौ जोबोद मोजाङै सापर्ट खालामबाय बेहाय सासेबो केन्डिडेट मथथे जोंनाव जेननाय गैया मोनफ्रोमबो केन्डिडेटआ जोंना देरहासार जागोन जों बेखौ खाथां आरो क्लियार रनजित बसुमतारिया 6 दाननि उनाव इउपिपिएलआ खुंथायाव दिनै जोङो बनगाव समस्ति हिसाबै मोनबा 6टा दा बाथारमारियाव दंबावो गासै क'क्राझार एलएसिआव 3 आरो बिनिफ्राय दतमा एलएसिआव 2 आरो बावखुंग्रि समस्तियाव 2 गथथे दिनै जयनिं प्रग्राम फैगौ बिसायख'थि जानो गोनां 9 थारिख एप्रिल दानाव जानो गोनां बिसायख'थिखौ लानानै दिनै जयनिं प्रग्राम जादों बेहाय दिनै 6टा प्रग्रामावबो आं नुदों लोब लोब इउपिपिएल दोलोनि बा बबेबा बिजेपि दोलोनिफ्राय दिनै जोंनि गेजेराव फैनानै जोंनि दोलोखौ मोजां मोननानै जइन जाफैबाय आं बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावो मनन चन्द्र ब्रह्म कलिग्लाम ब्रह्म नोंथांमोननि राजनितिक दोलोनिफ्राय गोबां रायजो राजा जइन जाबाय थादों दा बै जइन जाफैनाय सुबुंफोरा नोंथांमोनहा जबरदस्ति लाबोदों नङा जों रावखौबो बरायाखै जों रावखौबो लेंहराखै बिथांमोना जोंनि दोलोखौ मोजां मोननानै प्राइमारि लेभेलाव गावनि लोगो दिगिजों कन्टेक्ट खालामनानै ओमफ्राय बे प्राइमारि लेभेलाव सावरायलायनानै ओमफ्राय प्राइमारि लेभेला जोंनो खोन्थाहरदों सार जोंनाव ओरै मानसि जइन जानो नागिरदों फैदो जोंनावथ' जोंथ' लायो बयखौबो जोंहाथ' मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिला सारा बुंदों बबे दोलोनिफ्राय फैयो लाजोबनांगौ जों ज' मावलांनो होननानै जोंनाव बे निर्देशा हाग्रामा सारा जोंनो होखादों गथिखे जों